खुलुमबाय लोगोफोर, आंनि रिंकि मोसाहारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै। हेल' लोगोफोर, दा फुंनि सम आरो नै बोरायजों आंजों दखानाव दावदै लांफैदो। बोराया मसलफोराव थांनायदो आरो रिजार्भ लादों मानसि खुन्थामारनि, ओमफ्राय लांनायदो बोराया। दावदैखौनो रुना हिसाबलाबायनोसै आरो आं बोरायनो। ओरैनो ओंखाम एसे जालांनोसै। नै दखानाव मोनफैबाय आरो दखानाव खाथियावनो, बारा गोजान नङा। Kiki asih dokanor sabar lagi aru. Oh. Meter beragian nih, suapin bedora. Cake dong, noodles dong, mimi dong, Maggi dong, nih shampoo. Nih kahayang pay, pau dong, biskut dong, alum. Tokan apa sih? Rasanya. Endok. Hey, dah udah kepol tinggal sebaik. Tapi borai-buri fैबाय आरोना दखाननिफ्राय नै मा मा लाखो जोङो फावरि लाजोब्बाय नै दालि आलु लाजोब्बाय आरोना दायो मोनजालांगोन ना लाङाब्लाथाय खोथा रोंला आरोना गोजानिया लामाया स्कुल थांसिगोन गथ'फोरा खासेयानो नै लाजोब्बाय मैगं थाइगं ओइ बुरिया दावदै संख्लामाखासिखौनो गोरनायाव आलायसिगोन नै एवगासिनो नै दावदैया फिथा रखम जाना दं नै दावदैया आमलेट सानसे गानलायसिगोन आरोना बुरैखा आं दिनै दा मोनाबिलियाव संफैलायसिगोन दिनै ओइ नायनाय खनसे नै गोजासिगोन आरो आङो दावदैखौ एबारो एवबाय थाबाय दायो आं फुजा आरि खालामबाय गारिखौ ओंखाम जाखाङाखैनो ओंखाम जाथ'वाखैनो ओंखाम जाखांना होलांसिगोन आरोना मोसौखौ दिनै दावदै संख्लाखौ बुरिया दायो माला गान लोगोफोर मार मानसि लोगोफोर नै मसलफोराव ओमफ्राय दायो आङो मानसिफोरा नै अफिसाव हाजुबदों आरोना कागज बानायनायनि दायो थांथ'वाखै आरोना टाइमा दायो 12ता जाबाय आरो 12ता जाबाय टाइमा दायो आं 10ता थांसिगोन आरोना लोगोफोर इसोर फैयाखैनो माने मानसिफोरखौ खैजोन लाबोदों खिथानांगोन ना 6 जन गाखोदो गारियाव लोगोफोर मानसिफोरा तामान गारिजों गारि फैसो गारदों बिराद गोजान गोजाननि मानसिफोर फैसो गारदों बेटारि गारियानो गारि लोगोफोर मानसिफोरा बुंजोबदो दाख्लैबावै मार बुरजा मोनल' लोगोफोर आरो दिनै खम जाबाय आरोना मानसिफोरा लोगोफोर दाबो फैयाखैनो बिसोरो आं दलं सायावसो दं आरोना गारिखौ लानानै लोगोफोर नै दलं सायाव दं नै दैमाया बिदि दं आरोना दैमानि गोजोनथार नै दैमाया गारिया बारा सार्ज गैया आरोना सार्ज गैयिखौनो आङो लाबोबाय दायो सार्ज थांगोन होननानै सलायाखै आरोना सलायथिङाखै आङो सार्जावसो दंबाय दं जनानै दायो मानसिफोरा बुरजा नालाय सार्ज थाङो आरोना मानसि बुरजाबाथाय लोगोफोर मार मानसि नै जालायाव मार मानसि आरो नै जालायाव हानि माबा खालामदों कागज खालामदों आरोना मार मानसि दायो मसलफोरनिफ्राय मोनफैबाय आरोना आङो मसलफोरनिफ्राय 2:15 सलायदोंमोन मसलफोराव ओमफ्राय 3ता खल्ल' मोनफैबाय आरोना जालायाव लोगोफोर मार मानसि मार फिरखा दाख्लैबो मार मानसिबावमोन आरोना दिनै खम जाबावबाय नै मानसिफोरा मार मानसि लोगोफोर
Dayo जोंना मानसि सासे हाबैदों आरो ना इयाव ओमफ्राय नेदों आरो इखो दायो जाला मोनफैबाय आरो ना नै जाला बाजार मोनफैबाय सक मोनफैलायबाय आरो ना मोसौआ मेथाइ दखान जादों नै मोसौआ मेथाइ दखान जादों नै लोगोफोर नायनाय मोसौआनो मेथाइ फानगासिनो मोसौआनो मेथाइ दखान जादों फाग्लासो बुंनांगोन गाइस दायो जोङो थांनांसिगोन आरो ना एसे सालायहैदो दा जों सालायाखै आं जना दं आरो ना गारियाव दा थांसै दसे थानानै दायो टाइमा बेसेबां 25 जाबाय टाइमा दायो दायो सिंग्रा लानोसै आरो ना आङो दखानाव हाबबाय सिंग्रा लाबाय आरो ना दायो तिनटा दे मेथाइ लांफानि आरो ना दायो बुरिया नागिरलायगोन दा आंना बुरिया जानो गोथावथारमोन सिंग्राखौ गाइस दायो मानसिखौ दोनना फैबाय आरो ना दायो 4:19 जाबाय टाइमा दायो 4:19 आंल' मोनफैबाय आरो ना लोगोफोर दंबावो जों गामिया मोनबाय आरो ना लोगोफोर जों गामियाव हाबबाय दायो आं थांगासिनो ओंखामबो जायाखै रुटि जानायनो जोबोद सानजौफुआव जों गामियाव हाबबाय आरो ना लोगोफोर मोसौ लायनो थांबावनांगौ लोगोफोर मोसौ लायनो थांबावनांसिगोन लांफैना लाबोआखै बिसोरो आंबो गैया आरो ना न'आव लोगोफोर स' गाइस दासो दंफैबाय नै गारि लेथ्रा जाजोब्बाय गारिखौ हगारनोसै आरो ना दसे गारिखौ दसे हगारना मोसौ लायनो खारलांनोसै आङो लोगोफोर गारिया मा लेथ्रा जादों गारिफोर गाग्लिजोबदोंना लोगोफोर गाइस दासो दंफैबाय नै गारिखौ हगारबाय आरो ना आङो मसलपुरनिफ्राय मोनब्र' जाजोब्बाय मानसियानो अबस्था गैला थुलाजो बालाजो एल्ट' गारिनि थुला जाबाय थानांगौ बाइकनि थुला जाबाय थानांगौ लोगोफोर ट्राकनि थुला जाबाय थानांगौ मा गन्थं जानो बेयो बे गन्थं जागोन बे लोगोफोर मानसियानो मा सेव जानानै फैखाबाय गारियाथ' गारि बुंखानानै देनजार थुला जाखायो गारियाबो अयथासारखा दायो बुरिखौनो नायाखै आरो ना आङो बुरिखौ नायैनि एबारनो दायो बुरियानो साहा फुदुंगासिनो स्कुलाव मा जादों स्कुलाव एबसुनि मिटिं जादों आरो ना एबसुनि मिटिङाव ओमफ्राय जानो साहा फुदुंनो फैदों आरो ना ओमफ्राय बुरिया दा साहा फुदुंगासिनो अलरेडि साहा फुदुंगासिनो आरो ना दायो आं मोसौ लायनो खारलांनोसै आरो ना गाइस मा लांनो हागोन इसोर मोसौखौ स' गाइस दायो बुरिया आंखौ थांनो हासै आरो ना मोसौ लायनो ओमफ्राय हांसोआ बादार बिगासिनो जाना गाव हांसोआ बादार बिगासिनो जाना नै गोरलेब जोंनि भिडिअखौ मोजां नुब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामनो हाबानो जाबाय